हेल' सोनाफोर गिबि गिबियावनो आं नोंसोरनो अननाय सिबिनायखौ जासिहरग्रोलायबाय दे सोनाफोर आसा खालामनि दिनैनि दिनावबो नोंसोर बयबो मोजाङै दं होननानै दे दिनै आं एसेबाबो बुरा बाथौखौ सोरां फहर होनो होननानै होबाय आफा बुरा बाथौनि अननायाव दिनै आंनि इउटुबनि चेनेलाबो साक्सेस जाथ'बाय आफा बुरा बाथौनि अननायाव बिनि थाखायनो आं एसेबाबो साखि जरा होनानै गाबबाय बिबाय दे रायजोफोर नायलांबाय थादो मादैनि भिडिअ'खौ हेल' रायजोफोर नै मादैया दिनै फुरा स' हेपि दे रायजोफोर ओरैबायदि गोजोननाय दे मादैया दिनैनि दिनाव गावखौनो गोजोनबाबो गोजोन लाख'नो हाला दे रायजोफोर नोंसिनि अननाय रायजो राजानि अननाय बयनिबो अननाय इउटुबनि अननायाव नै मादैया दिनैयाव 1K जाबाय दे रायजोफोर बे 1K जानायनि थाखाय मादैया दिनै एसेबाबो सेलेब्रेट खालामनो नागिरदों नायलांबाय थादो मादैया मा मा सेलेब्रेट खालामो दिनैनि दिनाव नोंसिनि अननाय दे रायजोफोर नोंसोर अननायखायसो आं बेबायदिखौ खालामनो हादों वाट्स टाइमाथ' आंना फुरा 1-1.5 मास जाखाबाय जानाया खिन्थु साबसक्राइबासो आंना एसे दानबाय जायो दानो बिदि जाबाय थादों दे सानसेयावनो एखमबा 20 जन गाहाम दानदों एखमबा 10 जन गाहामबो आगोलावथ' मालाबा 50नि खाथियावनो थाहैदों दाननाया रायजोफोर खनसेनो दा इसोरनि अननायाव नोंसिनि अननायाव आंहा दिनै साक्सेस जाबाय दे मादैया बिराद खुसि दे नायलांबाय थादो मादैया दिनैनि दिनाव मा मा भिडिअ देखायलाङो रायजोफोर नायदो रायजोफोर मादैनाव माबायदि एवखाव सावखाव नाग्राया नादों नै रायजोफोर साबसक्राइबारफ्रा नायनाय आंनि साबसक्राइबारफ्रा रायजोफोर बिसोर गामिनि दे रायजोफोर नै आंना बिजावजालिया बाहागि बिजावजालिया एवगासिनो दङ बे मादै जायो नैबेखौ बाजै जायो बेखौ बिखुनजो जायो बेबो बाजै जायो नैबेखौ दा आब' ससे बिहामजो ससे दे गामिनि सोमोन्दोमोन नालाय उल्थां फाल्थां जाबाय औ नायलांबाय थादो बिनानावसो जासिगोन बियो इउटुबारा जानायाव दं थाब फैसा हाबबाय थागोन बेस्रा औ बिदि होनसिगोन मावनायाव थिग सिबायफोर नै गिबि फैनानै मावफैथारबाय दे रायजोफोर हेल' सनाफोर नै मादैया दाना सेलेब्रेटखौ खालामनो टाइम जाबाय दे रायजोफोर खालामनोसै दाना नै फैहांजोब्बाय आंनि बिबाजैफ्राबो फैबाय नै सेलेब्रेट खालामग्राफ्रा नुबाय रायजोफोर सासे गासिबो फैजोब्बाय खालामनोसै दे रायजोफोर नायलांबाय थादो मादैनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै खुलुमबाय रायजोफोर दिनै आङो मोनसे सेलेब्रेट खालामनो नागिरदों बयबो रायजो राजानि अननायाव आइ आफा बिदा फंबायनि अननायाव बयनिबो समाजनि अननायाव दिनै इउटुबनि अननायाव आङो दिनै आंनि चेनेला 1K जाबाय दे रायजोफोर बे 1K जानायनि थाखायनो नै आङो केक सेलेब्रेट खालामनो नागिरदों बाहाय बयबो आंनि बिबाजै जानाय गामिनि बिजावजालि जानाय बिमादै जानाय सोरबा बिखुनजो जानाय गासैखौबो लानानै गथ' गथायखौ लानानै आङो केक सेलेब्रेट खालामदों दे रायजोफोर बिनि थाखाय नै केकखौ हासिगोन दाना आंनि फिसाजोजों आंनि बियायंजों हासिगोन दे रायजोफोर नै टिसा दे मामि हादो दे 1K जानायनि साक्सेसफुल बयबो दे बयनिबो अननायाव जाहाथे आंनि इउटुबा बिदिनो जौगालांथों दे रायजोफोर बयनि थाखाय खुलुमहरबाय दे हादो दे हादो दे दे मामि हादो दे हादो दौदो दे मामिखौ बयखौबो दौदो बयखौबो एसे ज'ना रेसम दौदो दे सासेया फाथ'आ थांफादों नामा बेखौ दौदो दे बेसांबो दौदो दानिया जानोसै जोंहा सेलेब्रेटआ जोब्बाय रायजोफोर केक हानाया
수박 고수네 미나 호래. रानबायनै जोंहा पुरि केक रानहोलांबाय रानग्राफ्रा लाल साहा गाइखेर साहा जालायदो रायजोफोर आंनि सेलेब्रेटनि पार्टिखौ 1K मनिटाइजआबो जाखाबाय दे रायजोफोर मनिटाइज खालामनांसिगौ वाट्स टाइमआबो जाखाबाय जादो बाजैमोन दे लानानै जादो रेशम रायजोफोर नै आंहाबो जालायबाय दे आंनि सेलेब्रेटनि केकखौ आं जायाबा सोर जानो दाना मादैया नै केक हाखांबाय जाहोखांबाय लोंहोखांबाय दाना ओंखाम संग्रानि फारि जाबाय दे ओंखाम संग्रायाव मा मा संनांगौ बिनि थाखाय लाहार फाहार खालामनोसै मादैया दिनैनि दिनाव स' हेपि रायजोफोर नोंसिनि अननाय मोननानै मादैया साक्सेस जाबाय बिनि थाखाय बिराद गोजोनबाय दे रायजोफोर नै मादैया एवखाव सावखाव खालामबाय दे रायजोफोर नायलांबाय थादो मादैया मा देखायलाङो दिनैनि दिनाव लकेल ना टेस्टि सबायजों संनोसै दे रायजोफोर नै मादैया सबायखौ थाव सेरनोसै दे सेवब्रायाव खनसे नाखौ एवखांखाबाय नालाय पुरा दिनै मादैया खुसिजोंनो टेस्टि थादे रायजोफोर दै बावनांगोन दे सबायखौ एसे होनसै एसे जा गोथाव जाखासिगोन गोमो सबाय ओंख्रिया रायजोफोर सबाय गोरलैजों लकेल नाजों बरियानो रायजोफोर नै जोंना सबाय ओंख्रिया मोनबायानो टेस्टि दे मादैमोना सबाय ओंख्रिया बिराद गोथाव जाखासिगोन नाजों सबायजों नै रायजोफोर लुबैनाङा दे रायजोफोर दिनैनि सेलेब्रेटनि थाखाय जि गोथाव जासिगोन मादैया बरियानो रायजोफोर नै दानिया मादैया अमा एवनोसैलाय रायजोफोर नै नायलांबाय थादो मादैया होसननोसै नै सारायाव सेने ब्र' सेवब्र' होनसै नै बिराद मेजेम दे अमाया रायजोफोर सामब्राम गुफुर होनसै रायजोफोर दाना होखानोसै आङो सामब्राम गुफुरखौ एसे खोबहाबनानै दोनसै टमेट' होनोसै रायजोफोर दानिया एसे टमेट' होनोसै टमेट' होबा गथ'फ्रा मोजां मोनो नालाय अमा मेजेमाव टेस्टि मादैया हेपि रायजोफोर नै मादैया अमाबो हांनाय जानोसै दे रायजोफोर सेक होबायनो नै मादैया पुरा रुखाबाय टेस्टि एवनायाबो नै दै एसे होनसै फ्राम रुइनायनि बेदरा
रायजोफोर हेल' मादैया नै ओंखाम जानो लाबाय नै अमा हांनाय दे रायजोफोर नैबे अमा हांनाय जानोसै अमा एवनायबो लाबाय नै मादैया सबायजों नाजों लाबाय दे नै रायजोफोर नायलांबाय थादो मादैनि भिडिअखौ मादैया पुरा जाखावसिगोन दे दिनै अमा हांनायजों हेपिनो मादैया खुसिजोंनो नायलांबाय थादो दे रायजोफोर मादैया नै स्टार्ट खालामलांसै जानायखौ सबायखौ मानो जायाखै मा सबाया जा साइडआव बयबो जादों आंखौल' देखायहरबाय दे रायजोफोर सबायानो बेसे गोथाव अमा हांनाय जानोसै दे माखौथो लोङो माखौ मा जादों टिसा रानिया जोंना गुदुं लोंखाया सब समाय ना जाबाय दे मादैया रायजोफ्राथ' मिथिखाबाय आंनि चेनेला 1K जाबाय दे रायजोफोर वाट्स टाइमाथ' खुन जुगावनो 2-1.5 मासनि सिगाङावनो जादों मनिटाइज जासिगोन रायजोफोर अमाजों टमेट'जों एवनाय रायजोफोर मादैया भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जासिगोन भिडिअखौ अननानैल' जोबजासिम नायदो आंनि चेनेलखौ जौगाहोदो रायजोफोर अननानै